उदी एपीबी हानजानि जानानै नैबे बिश्वनाथ सलाइ खाथियाव प्रग्राम लादों दा बेनि सायाव मा फोरमायगोन? जों दिनै बे स्टारिं कमिटियाव थांनाय समावनो जों दानानै लाबाय। दिनै आङो बेयाव गिबि खेबनि थाखाय मोनफैदों आरो बेयाव जि सावगारिखौ नुफैदों थारैनो आं गोजोननाय मोनदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफोरा एपीबीखौ सापर्ट खालामनानै ओंखारबोदों आरो आं मानो गोमोदों मानोना जोङो पार्टिखौ जोनोम होग्रा साफा साफा बेक्ति जों मोनथिगौ दिनै जोंनि रांखावरि हालोदफ्रा बांद्राय मोजां नङा थेवब्लाबो दिनै गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायनानै जोंजों लोगोसे खामानि मावनो जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय लैहोर लैहोर फैनायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदिनो आं दिनै बिश्वनाथाव फैनानै बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ नुफैनानै आं सोमोनांदों। दिनै बे कमिउनिटि हलाव दिनै जेसेबांखिनि सियार दङ गासैबो फिलाप जाजोबदों आरो बेबायदिहाय जोंखौ सापर्ट खालामनो बे बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैदों बेखौ नुनानै आं थारैनो गोजोननाय मोनदों। दिनैनि समावहाय नैबे बिटिआर एकर्ड जितु इमप्लिमेन्टफोर जानांगौ दङ बिश्वनाथफोर आरो बिश्वनाथाव आद्रा जानानै दङ बेफोरनि सायाव एपीबी हानजानि जानानै माबा मोनसे एजेन्डाफोर दं नामा? थारैनो जोंनि बे एपीबी अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ जोंनि ओनसोलखौ लानानै जोंनि मानसिफोरखौ लानानै जोंनि हा हुखौ लानानै जोंनि राजखान्थियारि अधिकारखौ लानानै खामानि मावनो जोनोम मोननाय बे मोनसे पलिटिकेल पार्टी आरो बेवहाय जों डाइरेक्टनो बुंनो हायो बे ओनसोलाव जेसेबांखिनि समायसाफोर दङ स' बिटिआर एकर्डनि जि समायसा बिनि अनगायैबो एज ए पार्सनेल हिसाबै समाज हिसाबै जोंनि ओनसोल हिसाबै जि समयसा दङ बे मोनफ्रोम समयसाखौ समाधान खालामनो थाखाय एपीबीआ जेब्लायबो रेडि आरो बिदि जों खामानि मावलांगोन। दिनैनि समाव नैबे रौता समस्तियाव एपीबीआ बेसेबां पार्सेन्ट आवगायना दं? पार्सेन्ट हिसाबै दिनै बुङोब्ला बे फोथायजाथाव जानाय नङा बिदि हथारै जोङो बुंनो हानाय आं सानो दिनैनि थारिखआव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ इसोराल'सो बुंनो हागोन खिन्थु जों मेगनजों नुबाय थादों मोजां मोनसे रेसपन्सखौ जों मोनदों जेराव जोंनि पार्टिनि जोनोमा 2 तारिख एप्रिलाव जादों। बे गुसुं समनि गेजेराव जोङो ब्लक कमिटि जों दानो हादों जोङो प्राइमारि कमिटि जों दानो हादों गोबां रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै जोंनि थांखि बिथांखिखौ खोन्थानायनि उनाव मोजां मोनसे रेसपन्सखौ जों मोनफाफिनदों बा नुनो मोनदों थ' बेजों जों बुंनो हायो मोजां मोनसे अबस्थायाव एपीबीआ बे रौता समस्तियावबो जायगा लानो हादों।